डेलिमिटेशन ड्राफ्टनि हेंथाय BPF दोलोनि 3 घन्टानि धरना जोंनो दरं लक'सभखौ नाङा जोंनो अदालगुरि लक'सभखौसो नांगौ 15 नं सिडली चिरांनि गोनां जानाय एस'थ ओनसोलखौ सोसनफानाय बायदि थांखिफोरखौ लानानै आरो जोंनि दाबिया रायजोनि दाबि बायदि स्लगानजों गोबारै हस्रिखावनानै खुद्रिसारदों। गुबुन गुबुन जिल्लाफोराव डेलिमिटेशन ड्राफ्टनि हेंथाय खुद्रिसारनाय बायदि दिनैबो BPF दोला चिरां जिल्ला BPF कमिटि आरो गुबुन गुबुन दोलोनि बानजायनायाव चिरां जिल्ला काजलगावनि फ्रेन्डशिप कमिटि थिनब्लाङाव 3 घन्टा धरना हाबाफारि लायो। बेबायदि अदालगुरि लक'सभखौ दरं लक'सभा बियाब बानायनायाव प्रमद बर' आरो एस'थनि आखाइ दं। मानोना बिथांमोना बेबायदि बिसायख'थि आय'गनि फोसावनायखौ बमा गावनायजों बरायदों आरो प्रमद बर' बिथाङा गावनि न'आव ओंखाम जाला BTCनि सेक्रेटारि अफिसावनो ओंखाम संजायो। बेबायदि लिडारा मा रायजोनि मोजां मावनो हानो? बे धरना हाबाफारियाव BTCनि बारग' जिब हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। लोगोसे बे हाबाफारियावनो BPF राजनितिक हान्जानि MCLA बिथांमोनजों लोगोसे BPF दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बाहागो लादों। जोंनि BPF हान्जाया BTCनि गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै थांनाय 1 थारिख जुलाइनिफ्राय अदालगुरियाव गोदानै मोनसे लक'सभा नांगौ अदालगुरि नामनि बेखौ लानानै जोङो आन्दलन खालामगासिनो दं आरो खालामलांबावगोन। जोंनि आन्दलना 7 थारिखसिम जागोन आरो बिनि उनावबो आरोबाव गोदानै मोनसे फेज आरोबाव जोङो आन्दलन खालामबावगोन। जायखिजाया जोंहा मा होनो अदालगुरि समस्ति लक'सभा समस्ति मोननायनि जोंहा अधिकार दङ। मानो होनोब्ला 2003 सननि 10 फेब्रुवारियाव सुक्तियाव स्पष्ट लिरखानाय दङ जे जेब्लानाखि आसामाव गोदानै डेलिमिटेशन जागोन समस्तिनि अब्ला माने अदालगुरि मोनसे आरो क'क्राझार मोनसे जागोन होननानै स्पष्ट मोनसे लिरखानाय दं। बे हिसाबै आसामाव 2007 सनाव डेलिमिटेशन कमिसना मोनसे ड्राफ्ट दिहुनदोंमोन। बे ड्राफ्टआव अदालगुरि लक'सभा आरो क'क्राझार लक'सभा बे मोननैबो ओंखारदोंमोन। खिन्थु जोङो दाखालि 20 थारिख जुनाव जिथु गोदानै ओंखारनाय इलेक्सन कमिसननि जिथु ड्राफ्ट बे ड्राफ्टआव जोङो अदालगुरि लक'सभाखौ जों नुनो मोनाखै। बिनि थाखायनो जोङो माब्लाबाबो दरं लक'सभायाव थाफानो हानाय नङा। जोंनो अदालगुरि लक'सभा नांगौ होननानै जोङो डिमान्ड दैखांबोदों आरो जों आसा खालामो आसाम सरकार एबा भारत सरकारा जोंनि खोथाखौ खोनासंगोन आरो जों बिनाय बादि दाबिनाय बादि जिहेतु जोंहा अधिकार दङ सुक्ति मथे बे हिसाबैसो जों बिदों बियो निस्सय जाफुंगोन। दा जोङो एबसु आरो UPPखौ जोङो खावलायबोबाय थादों जे नोंथांमोनहाबो अदालगुरि लक'सभा जानांगौ होननानै डिमान्डखौ होनांगौ भारतनि इलेक्सन कमिसननो बा सरकारखौ खावलायनांगौ भारत सरकार तथा माने आसाम सरकारखौ बेखौ जोङो खावलायबाय थादों। खिन्थु जोङो नुनो मोनाखै दिनैसिमबो। नुनायाथ' जों बहा नुनो बिथांमोना 20 थारिख जुनाव बे ड्राफ्टखौ ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना बमासो गावदों फुरथि खालामदों जादों लोंदों रंजादों। माने बिथांमोना बुंदों जे जों जेरै लुबैदों बेबायदि जाबाय समस्तिया होननानै। थारमाने जों बेखौनो बुजिनो हायो जे अदालगुरिनि बे मोनब्रै समस्ति आरोबाव नैबे तामुलपुर बाक्सानि तामुलपुर आरो गरेस्वर समस्ति बे 6था समस्तिखौ दरंजों लांफानांगौ होननानैसो बिथांमोना निस्सय होबोदों। जों बेखौसो बुजियो दा जों बेखौसो बुजिदों। दाबो समय दङ प्रमद बर'आ केबिनेट डिसिसन लानानै दाबो हरनो हायो इलेक्सन कमिसननो बा भारत सरकारनो बा आसाम सरकारनो अब्लानो जायो। बा फैगौ एसेम्ब्लिनि 11 थारिखआव जिथु एसेम्ब्लि जागोन बेवहायबो बिथांमोना सावरायलायनानै मोनसे डिसिसन हरनो हायो जे जोंनो अदालगुरि समस्ति लक'सभा समस्ति नांगौ होननानै। खिन्थु बिथांमोनखौ जोङो बेबायदि मावगोनखौ जों नुहुराखै। मावनायाथ' बाद हो जोङो BTCनि
भबिष्यतनि खोथाखौ जों सिन्था खालामदों बिथांमोना जेखिया पार्टिया जेखियानो जाया मानो जों खावलायदों बिटिसिनि भबिष्यतनि खोथा दङ 25 बोसोर 30 बोसोर गोदोनानै थालांबावगोन बे समस्थिया ओंखायनो बारे बारे जों खावलायबोदोंमोन खिन्थु बिथांमोना मावगोनखौ जोङो आसा खालामाखै दा आङो मथथे जोङो थाबैनो नैबे 7 थारिखनि उनाव दिल्लीयाव थांनाय जागोन इलेक्शन कमिसननो जोङो मेम'रेन्डामखौ हैगोन भारत सरकारनोबो होगोन आसाम सरकारनोबो हरगोन जे थांनाय 2003 सननि सुक्ति मथे जिथु समस्ति जानांगौ बे हिसाबै जोंनो बानायनानै होनांगौ होननानै प्रमद बर'आ मावनायाथ' बहुद गोजाननि खोथा मावखाया बियो आं मिथिगौ बियो खुनुदिन मावनाय नङा बियो दिनै माने गावखौनो लानानै बेस्थ' बियो बिटिसिनि रायजोफोरखौ लानानै बेस्थ' नङा आरो मोनसे गोदान खोथा आं मिथिदों माने 1 माससो जाबाय नामा बिटिसिआव बियो गोदानै मोनसे किटचेन बानायदों गावनि अफिसजों एटाच गाव खालामग्रा अफिसजों एटाच बिटिसिआव 5 स्टार रेंकनि बिराद मोजां माने किटचेन बानायना लादों बेहायनो ओंखाम जायो बेहायनो ना बेदर जायो बेहायनो साहा लोङो मथथे बेखौ नायनानै जों जिथु बुजिनो हायो माने बिराद सेफथा मानसिया न'आव जाबादि खरस खालामनांगोन माइरं बायनांगोन बा दालि बायनांगोन ना बेदर बायनांगोन स्पिनिफ्राय फैसा थांगोन खरसा जागोन दा बियो बिटिसिआवनो किटचेन बानायनानै दा बिटिसिनि खरसाजोंनो ओंखाम जायो बियो दा ना बेदरबो बायनानै जायो गभर्नमेन्टनि खरसा बिटिसिआवलाय पकेटनि बोरै खरसा खालामनो बे बिटिसिनि फैसाजोंनो बियो खरसा खालामनानै दा ओंखाम संनानै जायो हरावबो जायोनो सानावबो जायो जाहैदों सानावथ' जाखायोआनो मोनायावबो जायो माबादि सेफथा किरफोर मानसि बेबादि मानसिया बिटिसिनि थाखाय माबा मोनसे मोजां खामानि मावगोन नामा आं बेखौ नुहुराखै ओंखाम संग्रा बानायबावबाय बिटिसि सेक्रेटारियेटआव ओंखाम संग्रा बानायनानै ओंखाम संजायो ना बेदर जायो ना बेदरखौथ' बिराद जायो होननानै खोनादों आं नुफेराखै थिगसे जायो जाहैदों ना बेदर अयथासार जायो 1 केजियाथ' हारसिं जाखायो जाहैदों आं नुफेराखै नुनाया मानसिफ्रा बुंलाबायो खोनादों आरोखि आं अमाखौथ' आरामसे 1 केजिया जाखायो जाहैदों बेबादि मारै जानो जाखो बे मानसिया बोरै बिटिसिनि रायजोनि थाखाय खामानि मावगोन न'आवनो ओंखामखौ संजाबावला बियो न'आव संजायोबाथ' खरसनि खोथा दं नालाय दाना बेहाय बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायखाबाय गावनि अफिसजों एटाच बेहाय बिराद मोजां संनानै जायो ना बेदर दिनैबो थांबा लोगो मोनगोनथ' दा मानसिया जुदि अफिसाव दङब्ला ओंखाम संजानायखौ लोगो मोनगोन थांनानै नाय सार प्रमद बर' बिथाङा मालाबा गावनि फेसआव गोरिबफोरजों थाफानानै साहा फुदुंनाय जाम्बा बे नाटक गरिबनो बेलाय गरिबजों थाफानानै सालायनाय बेलाय फट' साफायनायसो बेखौलाय आंबो लामायाव थांनानै दानो साफायनो हायो माला सोरनो गोरिबनो फैसा होफेरा बेलाय सोर फाग्लानो फैसा होफेरा बेलाय खोन्थाथों सोरबा गोरिबा न' बानायना होदों होननानै सोरबा गरिबा बिनिफ्राय 500 थाखा मोन्दों होननानै सोरबा माने आरो बेथ' बाद हो बेफोरखौ बाद हो आं बुंबायना न'आव संजायोबा खरस जायो स्पिनि फैसा खरस थांगोन ओंखायनो दानिया बियो खरसा जायो नालाय न'आवबा ओंखायनो बिटिसिआव ओंखाम संग्रा बानायनानै ना बेदर संनानै जायो सार ल'कसभा बियाबनिफ्राय लानानै बिधान सभा बियाबनि माखासे एरियाफोरखौ दानख'नाय आरो दाजाबनाय जादों बेयाव माबायदि बेवहाय जोङो एसेम्ब्लि हिसाबै जोङो 15था मोननो हाबाय बेखौ जोङो बिराद मोजां मोनदों बरायदों माखासे गामिफ्रा एसे हाबसन हाब्रब जादों बेखौ 11 थारिखसिम समय दङ क्लेम आरो अबजेक्सन बेखौ जों होगोन बेसेबां जायो जाया जायखिया बेखौ इलेक्शन कमिसना जोंनो समय होखादों 11 थारिखनि गेजेराव बबे गामिखौ नांगौ बबे एरियाखौ नाङा बिनि सायाव क्लेम अबजेक्सनखौ होनो हायो 11 थारिखसिम बिनि उनाव हयथ' जुलाइनि लास्ट पार्टनिफ्राय हयथ' इलेक्शन कमिसना गुवाहाटियाव आसामाव फैगोन बे समाव हार्ड कपि लानानै फेस टु फेस रायलायनायनि सुबिदाखौ जों मोनबावगोन हयथ' बेनि सिगां जोङो हार्ड कपि दिल्लीयाव थांनानै हैगोन भारत सरकारनोबो होगोन इलेक्शन कमिसननोबो होगोन आसाम सरकारनोबो होगोन आसाम इलेक्शन कमिसननोबो होगोन गासिबो होजोबगोन प्रमदआ बेफोरखौ मावग्रा मानसि नङा बियो हैनोबो मावा बियो आरो जोङो 11 थारिखआव जुदि एसेम्ब्लियाव रायलायाबा बे एसेम्ब्लिखौ जों बयकट खालामना फैगोन जोंना BPF हान्जानि MCLA बेखौ एसेम्ब्लियाव रायलायनानै डिसिसन लानाय हरबानो उदालगुरि समस्तिखौ मोनखाथारो
जय दे सार बे 31 समस्थियाव सालाकाथियाव दानख'नाय जाबाय माबायदि गेजेराव नङा 31 माने बिसोरो क'क्राझार डिस्ट्रिक्ट दा चिराङा चिरां हिसाबै एक्सट्रा जाजोब्बाय माने चिराङावबो आगोलाव माखासे ओनसोला बङाइगाव समस्थियाव भट होयोमोन बेफोर गासैबो चिराङाव फैजोब्बाय मथथे खथानि मिनास जाजोब्बाय दा लकसभायाबो बेबायदि जानांगौमोन दिनै एसेम्ब्लिया जेरै जादों एसेम्ब्लि सिटआ जेरै जादों माने लकसभा सिटआव बिदिनो जानांगौमोन खिन्थु बेखौ दिनै खालामाखै प्रमद बर'आ उल्था आसामावसो फाथायहरदों दे गाहाय गोरोन्थिया सोरनि गोरोन्थियाथ' प्रमद बर'मोननिब्रा बरायबायना बिसोरो थारमाने बिसोरनो होदों भुलाथ' प्रमद बर'मोननि एबसुनि बिसोरो बमा गावनानै पार्टि जानाय माने थारमाने बिसोरनो बानायनो होदों होननाय जाबाय नङाबा मानो बरायनानै पार्टि जाखो बिसोरलाय भुला दा उदालगुरि लकसभा मोनैनि आसल षड़यन्त्रखारि आसल भुला जाहैबाय एबसु आरो इउपिपिएल रावबो नङा बिसोरनि थाखायनो बे जादों